खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिआव हारिनि गेजेराव दाङाबाजि जागोन नामा चिरां जिल्लानि सिङाव थानाय गरुबासा आउटपस्टनि सिङाव थानाय लावथि ओंखाम जाग्रा थावनियाव दुंहाव थासारि जानायनि उनावनो बियो सन्देह जादों रायखांनो गोनांदि लावथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि साखाथियाव साइमन किस्कु मुंनि आदिबासि सुबुंखौ गोबौ हाथियारजों सुनानै जोखोम खालामनाय जाथाय जादोंमोन बे जाथायखौ लानानैनो दायनिगिरिखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनांगौनि थाखाय रागा जोंनाय रायजो राजाफ्रा आखायाव लावथि बायदि लानानै गरुबासा आउटपस्टखौ बेंखनफैदों आरो 24 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिखौ हमनांगौनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों पुलिसआ गोबां बुजायनायनि उनाव थासारिखौ सामलायनो हादों आरो पुलिस आउटपस्टनि खाथियाव थानाय फोथाराव रायजो राजाफोरखौ दैथायहरदों पुलिसआ फोरमायथिदों दि बे जाथाया लावखार ओंखाम जाग्रा थावनिनिफ्राय फैफिननायाव जानो मोनदों सानै सुबुङा फैनानै साइमन किस्कुखौ सुनानै थांदों नाथाय सुग्राया सोर बेखौ साइमन किस्कुआबो सिनाया बेनिखायनो सुग्राखौ हमनो थाखाय पुलिसनोबो माखासे समय होनो नांगोन होननानै रागा जोंनाय रायजो राजाखौ बुजायो पुलिसआ आरो आयेनखौ जाहाथे आखायाव लाया लोगोसे थासारिखौ जाहाथे गोजोनै लाखियो बेनि थाखायबो रायजो राजाफोरखौ खावलायो जोंहाय मिथिनो मोननाय बादिब्ला मटर साइकेलखौ गोबां सोदोब होनानै सालायनायखौ लानानै साइमन किस्कुआ बुंदोंमोन बेनि थाखायनो सिनाय मोनै सुबुंफ्रा फैनानै साइमन किस्कुखौ गोबौ हाथियारजों सुनानै जोखोम खालामलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों थाबैनो क'क्राझारनिफ्राय गेलेमफु थांनाय रेल लामाखौ लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन बेनि थाखाय भारतीय रेल बिफाना गोनांथार फोसावथाय होदों 31 डिसेम्बराव इभिक्सन खालामगोन रेलनि हायाव थानाय नखरफोरखौ बेनिखायनो जाय सुबुंफोरा रेलनि हायाव हा आवग्रिनानै न' लुनानै दङ बा थानानै दङ बिथांमोना जाहाथे गाव गावनि न' बांखौ लांदां खालामो बेनि थाखाय फोसावथाय होदों आरो जुदि लांदां खालामाबा आयेन बायदियै रेल बिफाननिफ्राय फैगौ 31 डिसेम्बराव इभिक्सन खालामनाय जागोन बा होस्रांनाय जागोन होननानै रोखायै फोरमायथिनो गोनांदि रेल बिफाननि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाया थांनाय माखासे सान सिगांबो जादोंमोन गंब्रै नखरखौ सिफायनाय जाथाय जादोंमोन बेनि उनाव दा फिन आरोबाव रेल बिफाननिफ्राय बे फोसावथायखौ होबावदों 2025 मायथाइखौ बिदाय होनायनि उनावनो फैगासिनो दङ 2026 मायथाइ आरो बे 2026 मायथाइयाव बिधान सभा बिसायख'थि जागोन बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै आसाम नाङैनो थागथियारि जानाया जाहांनो हमबाय गुबुन राजखान्थि दोलोफ्रा बे समाव बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै थागथियारि जानो हमदों थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो फैगौ बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै थागथियारि जादोंसै इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बिधान सभा बिसायख'थि जानो गोनांखौ लानानै सावरायलायदों गावनि गोहोजोंनो हारसिङै बिसायख'थिखौ गेलेगोन आरो सोरखार दानायाव गेदेर बिहोमा होगोन होननानै फोरमायथिबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै 5 जन बानायनाय जादों होननानैबो फोरमायथियो इउपिपिएल राजखान्थि दोला गावनि गोहोजोंनो बिटिसिआव थानाय 15 बिधान सभा बियाबाव बिजाथि फसंनायनि अनगायैबो बिटिसिनि बायजोआवबो बिजाथि फसंगोन होननानै फोरमायथियो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय ओजोंहाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ दासिमबो बिजेपि राजखान्थि दोलोजों दङ आरो बिपिएफ दोलोआबो बे समाव बिजेपि राजखान्थि दोलोजों जयैनो दङ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि राजखान्थि दोला इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो राजखान्थि दोलोखौ लानानै सिगां फारसे आवगायलांगोन ना गुबुन माबा मोनसे जागोन बेखौ समाजआ फोरमायगोन जेरावनाखि बिपिएफआ इउपिपिएल थायोबानो थाया होननानै रोखायै बुंथिदों बेराफारसेथिं इउपिपिएलआबो रावजोंबो लोगो जायालासे गाव हारसिङैनो गसंगोन होननानै रोखायै फोरमायथिदों नाथाय बिजेपिआ इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैखौबो जयै लानानै माबोरैहाय आवगायलांनो हायो बेनि सोमोन्दै मिरुआव सावरायनानै थांखि लानाय जागोन होननानै फोरमायथिदों बे समाव फुंनि सम आरो मोनानि समाव दावबायनायनिफ्राय बा लामाजों हान्थिनायनिफ्राय हानायमानि गोजानाव थानाया गाहाम मानोना गोबां रोजा खुवा खुफबनायनि थाखाय जायगा गोबां जाब्रथाय जानाया बांदों आरो जाब्रथाय जानायजों लोगोसे सुबुङा जोखोम जानाय जिउ खोमानांनाय बायदि जाथायफ्रा बांदों थिग बेबायदिनो आरोबाव चिरां जिल्लानि धालिगाव नेशनेल हाइवेआव जाब्रथाय जानो मोन्दों जायजों सासे आइजोआ जोखोम जानो गोनां जादों हुन्डाइ भेनुआ गंसे टेम्पो गारिखौ सौख्रांदों मिथिहोनाय बायदिब्ला हुन्डाइ भेनुआ गोरोन्थि लामाजों फैनानै टेम्पो गारिखौ सौख्रांफैदों जायजों सासे आइजोआ जोखोम जानोबो गोनां जादों बे जाब्रथायाव हुन्डाइ भेनुनि मोखां बाहागोआ गाज्रियै खहा जानायजों लोगोसे टेम्पो गारियाबो थेर बेथेर जानो गोनां जादों चिरां जिल्लानि अनगायैबो गुबुन जायगाफ्रावबो जाब्रथाय जानो मोन्दों थिग बेबायदिनो गोबां रोजा खुवा खुनायनि थाखाय गुवाहाटीनि टेटेलियावबो गंसे
गारि आरो मेजिकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों, जायजों मेजिक सालायग्राया जिउ खोमानो गोनां जादों। मेजिक सालायग्राया बरपेटानि जहेरुल इस्लाम मुंनि सुबुंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। कार्बि आंलंआव रायजो राजानि खौसेथिनि गोहोआ देरहासारनायनि लामायाव। जाय थांखिखौ लानानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि रायजो राजाफ्रा गोख्रों दाबि खालामदोंमोन, जेराव दुंहाव थासारिबो जादोंमोन, दा बिथांमोननि दाबिया जाफुंनायनि लामायाव। केर'नियाव VGRआव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय दिनैनिफ्रायनो नटिस हरनाय जासिगोन। फालांगि खालामनो थाखाय ट्रेड लाइसेन्स बानायनायखौबो केन्सेल खालामनानै होनाय जासिगोन। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव केर'नियाव PGR आरो VGR हायाव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय कार्बि आंलंनि रायजो राजाफोरा गोख्रोङै दाबि खालामदोंमोन, जेराव CEM तुलिराम रंहांनि न' बांखौबो अर सावनानै होनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायनि उनाव रायजो राजानि दाबिखौ लानानै आसाम सरकार, रायजो राजाफोरनि दैदेनगिरि आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरिफोर जयैनो सावरायदोंमोन आरो दा फिन खेबसेबाव सावरायदों। सावरायनायनि सोमोन्दै बिथांमोना फोरमायथिदों दि 5 जानुवारियाव गुवाहाटी हाइकर्टआ बेखेवनाय लोगो लोगोनो गुवाहाटी हाइकर्टआव एफिडेभिट जमा होगोन। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया VGR आरो PGRआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआव नटिस होनायखौ लानानै चेलेन्ज खालामनानै 339 सुबुंफोरा गुवाहाटी हाइकर्टआव रिट पेटिशन होदोंमोन आरो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय स्टे अर्डार होनाय जादोंमोन, जायनि थाखाय होस्रांनाय जायाखैमोन। बिसोर दा 339खौ दोनथ'नानै गुबुनफोरखौ होस्रांनो थाखाय दिनैनिफ्रायनो नटिसखौ होनाय जासिगोन आरो न' लांदां खालामनो थाखाय 15 साननि समय होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। PGR VGRनि अनगायैबो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव हा आवग्रिनानै आयेन बेरेखायै थानायफोरखौबो होस्रांनाय जागोन होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय केर'नियाव थानाय सोरखारि मावख'फोर जेरै बेंक, स्कुल, गुबुन गुबुन मावख'फोरखौबो बेनिफ्राय बा PGR VGRनिफ्राय गुबुनाव लानानै थांनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्लानि आइ रिभार फेस्टिभेलाव फैनानै न' फारसे थांफिननाय समाव जाब्रबथाय जानानै जिउ खोमानांनाय जाथाय आरो लावथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव साइमन किस्कु मुंनि सुबुंखौ गोबौ हाथियारजों सुनानै जोखोम खालामनाय जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बिथांनि बिबुंथि। बिथाङा जाथायखौ लानानै बुंथियो दि खुंथाय गैयै बायदि आरो सोरखार गैयै बायदि नुनो मोन्दों आरो माखासे सुबुंफोरा ओनसोलनि दादागिरि बायदि खालामदों होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावदि रंजानायनि मुङाव लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवनाय मेला बायदियाव जौ जुवा ड्राग्स उदाङै जानायनि थाखायनो बेफोर समाजाव गाज्रि गोहोम गोग्लैदों होननानै बुंथियो। लोगोसे चिरां जिल्लानि गुरुबासानि सिङाव थानाय नांदरबारि गामिनि 20 बोसोर बैसोनि साइमन किस्कुखौ लावखार ओंखाम जाग्रा थावनिनिफ्राय फैफिननाय समाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय जाथायखौ लानानै सोंखारि बिथाङा आरो दायनिगिरिखौ जाहाथे थाबैनो हमो बेनि थाखायबो दाबि खालामो बिथाङा। गिख्रंथाव जाब्रबथाय खारबाय थानाय रेल गारियाव अर खामनाय जाथाय जादों। मोनसे नङा मोननै नङा गासै मोनथाम दाब्याव अर खामनाय जाथाय जादों आरो अर खोमोरगौमानि सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। अन्ध्र प्रदेशनि आनाकापल्ली जिल्लायाव थानाय आलामानचिली स्टेशननि साखाथियाव जानो मोन्दों बे जाथाया। हरनि 1 रिंगासो समाव जानो मोन्दों। खारबाय थानाय समावनो ट्रेननि दाब्बायाव अर नांदों। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव लक' पाइलटआ उनाव ट्रेनखौ लाखिनानै गुबुन गुबुन दाब्बाफोरखौ अर खामनाय दाब्बानिफ्राय जानगाराव दोननो नाजादों, जाहाथे अरा गुबुन दाब्बाफ्रावबो गोसारलांबावा। गिबियाव मोनसे दाब्बायावल' अर नांग्रोदोंमोन, बेयो गोसारनायनि उनाव गासै मोनथाम दाब्बायाव अर नांदों आरो बे जाथायाव सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। 69 बोसोर बैसोनि चन्द्र शेखर बिथाङा अर खामनानै जिउ खोमानो गोनां जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।